थासारिखौ दिनै हाग्रामा महिलाया खुनु हमथानो हानाय नङा। बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा खुनु देरहानायनि सिमांखौ नुयैयानो मोजांसै। दिनैहाय धालिगावआवहाय जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैदोंमोन आरो बेवहाय मोनथामबो हान्जानि मावथिफोरखौ लानानै मोनसे जइन्ट सिटिं जादों, इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि। बेवहाय फैगौ लकसभायाव जोंनि जे एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय जोंनि वार्कारफोरखौ मेन्टेलि जों फिट खालामदों आरो माखासे मोजांथार बिथाङा बोसोन होलांदों जे बोरै मावनांगौ, बोरै मावनाङा। मोनसे स्ट्रिमलाइन मोनसे मिटिं आरो बे खोब मोजां जादों, बयबो मोजां मोनदों। आरो जों दिनैहाय मोनसे थिग जाबाय जे जे एसे एनै खामानि दंबावोमोन मावनांगौ, बे दिनै क्लियारसिन जाबाय। आरो दा ओंखायनो मोनसे स्पस्त इनस्ट्राकसन जे जोङो 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव देरहागोन, बे जिनिसाबो जों स्पस्त नुदों। आरो जोंनि वार्कारफ्रा बिराद मोनसे गोसो होसारनानै दिनै मावनायनि थासारियाव दङ। आरो आं मिजिंथिदों दिनैनि जे मिटिं, बे इलेक्सन जोबजासिम मोनसे मोजां इम्पेक्ट गोलैसिगोन आरो बयबो ज' ज' खामानि मावलायनायनि मोनसे थासारिखौ जोंनि गेजेराव फैबाय आरो जों दा बेबायदिनो मावलांसिगोन। बेनि गेजेरावनो सार, जोङो गुबुन गुबुन दोलोफोरखौबो बिराद गोख्रों खामानि मावनायफोरखौ नुनो मोनो। बिसायख'थियाव बे मोनसे गणतान्त्रिक देश, बिसायख'थि फैनाय लोगो लोगो बयबो राजखान्थि हान्जाया गाव गावबागाव दोलोनि जे बिजाथि, बेखौ देरहानांगौनि थाखाय खामानिखौ मावो। खिन्थु लकसभा, नैबे फैगौ जे लकसभा बिसायख'थि, जे क'क्राझाराव, स्पेसियेलि क'क्राझाराव एनडिएनि जे बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोन, बे एखेबारे स्पस्त जानानै फैबाय दिनैनि तारिखआव। खारन बेवहाय बिपिएफ दंमोन जोंनि जे अपजिसन पार्टि हिसाबै। दा बिपिएफनि अबस्थाया खोब गाज्रि, बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय दाबो दङ। बिथांमोननि जे एमसिएलए दिनै ज' जानानै थानो हायाखिसै। आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जिखिनि आगोलनि जे 15 बोसोरनि जे खामानि मावनाय, बेनि हिसाब निकासखौ दिनै रायजो राजाफ्रा खालामबाय। दा नुबाय जे बिथाङा जेरैबायदि मावदोंमोन, बे जायाखै, रायजोफ्रा दिनै गोजोनाखिसै। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसि सरकार सोलिगासिनो दङ, एनडिएनि सरकार दिनै सोलिगासिनो दङ। बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे सान्थिनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावबाय, जनकल्यान आसनिफ्रा दिनै फारसेनिफ्राय जाफुंगासिनो दङ, बेखौ रायजोफ्रा खोब मोजां मोनदों। गथिखे रायजोफ्रा दिनै बिटिसि सरकारनि सायाव मोनसे आस्था फैदों, जोंनि मोनसे एलाइड जि मोनसे सरकार, बेनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों। थ' गथिखे बिनि थासारिखौ दिनै हाग्रामा महिलाया खुनु हमथानो हानाय नङा। बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा खुनु देरहानायनि सिमांखौ नुयैयानो मोजांसै आंनि मथेबा। जियानो जाया मानो बेवहाय माखासे मोजांसै आंनि मथेबा। जियानो जाया मानो बेवहाय माखासे पलिटिकेल पार्टि दंबावो, कंग्रेस फैगोन, सोरबा हयथ' फैबावगोन आरो बेफोर जोंनि थाखाय जोंहा बेखौ साननांगौ जेबो गैया। टारगेटआ जोंना मा? नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जोंहा बानायनांगौ, जोंनि मेगना बेवसो। आरो बिनि थाखाय एजिपि, इउपिपिएल, बिजेपि जोङो जयैनो खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि थांखिया जाफुंसारगोन। जोङो थांनाय 10 बोसोरानो जाबाय ना, 10 बोसोर सिगां जोङो बेबायदिनो इउपिपिएल बा बिजेपि बिदिनो एकदम खावनै खावनै जालायबाय थायो। ओमफ्राय बिनि गेजेरावनो सोरबा सासेया दफं देरहालांनानैहाय थाङो। ओमफ्राय एबारावबो ना। बेबायदि जायोबा थांनाय समनि बारहावाया जुदा। बै समावहाय रायजो राजाफ्रा बुजिस'नो हायाखैमोन। बर' अबर' मोनसे थासारिनि गेजेरजों, बेबो हाग्रामानि भुलनि थाखाय, बिपिएफनि भुलनि थाखाय बर' अबर' मोनसे थासारि दंमोन, बेखौ सोरबाया चान्स लानानै देरहालांदों। खिन्थु दिनैनि समा बे नङा। दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय। बे 10 बोसोरथ' हिरा सरनियानोबो देरहाहोबाय नङा। 10 बोसोरावथ' नुबाय ना मा मावदों बिथाङा। अबर'नि जानानै खामानि मावदों, खिन्थु मा मावदों, अबर'फ्राथ' दिनै बुजिदों। आरो दिनै जिएसपि जाय, बे जिएसपिनि बर' अबर' लोगो नांनानै प्रमद बर'खौ मदद होआखै मा सरकाराव? जिएसपिया दिनै सरकाराव सासे माबा दङ, इएम दङ। दा गथिखे बेवहाय बर' अबर'नि प्रस्न'आनो गैला दिनैहाय। दा गथिखे बै थासारिया गैला। बे बाथ्राया दिनैहाय बेखौ लानानै दिनै सावरायला रायजोफ्रा। दिनै जाथिगथ' बा जाथिगथ' सिन्था खालामना रायलायनाय, बे बाथ्राया दिनै गैया। दिनै सान्थि फैबाय, बयनोबो जौगानाय नांगौ। गथिखे सान्थि आरो जौगानाय, बे मोननै बाथ्राखौ लानानै रायजोफ्रा दिनैहाय नोजोर होबाय थादों आरो बेखौनो लानानै जों दिनै एनडिएनि बिजाथिखौ साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथामेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मुसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मुसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना direct recruitment, third and fourth grade, railway, SSC, army GD, Agniveer, bank, police आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597, 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।